बे समाव मोनसे ब्रेकिं निउज अराङाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे लामा जाब्रबथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। सनितपुर थेलामारानि सेनेराम भुयानि फिसाज्ला दुल भुया तेजपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानाय गोख्रै खारनाय आल्ट्रा बास नम्बर 01 MC 2482 जों सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज अराङाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे लामा जाब्रबथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। सनितपुर थेलामारानि सेनिराम भुयानि फिसाज्ला दुल भुया तेजपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानाय गोख्रै खारनाय आल्ट्रा बास नम्बर 01 MC 2482 जों सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो।